बर' जाथिनि मोनसे नन पलिटिकेल पार्टी हिसाबै बे संगठनखौ जों जोबोद मान होयो आरो जों गोरबोजों अनसायो आरो माहारियारि मोनसे संगठन हिसाबै बिथांमोनहा इयुनावबो मोजां मावलांबाय थागोन जातिनि सार्थ'आव मास्टार रेस दानायनि सार्थ'आव जों बेखिनिखौ आसा खालामो आरो जों जोबोद मोजां मोनो। नाथाय बावैसो सिगां इउटिउबाव सोरखौबा सासपेन्ड खालामलायनाय माने खावनै फ्रेक्सन जानो नागिरनाय बेफोरबायदि मेसेजखौ मोननानै जों माने अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ जों जोबोद दुखु मोनदों। दा जोङो बिथांमोननि दैदेनगिरिसिम बिथांमोनखौ जोङो जोंनि एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय जोङो एकदम आखाइ खबजोबनानै खावलायहरो जोङो मास्टार रेस बा बर' जाथिखौ खौसेथि खालामनाय जातिखौ रैखाथि होनाय 6 सिडिउलनि सार्थ'आव खामानि मावनाय दा बेफोरबायदि सार्थ'नि थाखाय जोङो दिनै माहारियारि संगठनफोरखौ बिदि गावस्रा खोनायोब्ला जों माने जोबोद दुखु मोनो। दा जोङो आसा खालामो बिनि दैदेनगिरिफ्रा आरो एसे गुसुसिन मेलेमजों सिन्था खालामनानै जेन आफादखौ खौसे खालामफिननानै आरो स्ट्रं खालामफिनो जाहाथे बर' जाथिनि खामानि मावफिनलांनायाव जोंबो माने आगसि आगदा बयबो बोलो मोनलायलायो जेन लोगो मोनलायलायो जों बेखौनो जोंनिफ्राय एकदम गुरै खावलायनाय जेन बिदि गावस्राफ्रा जेन फैया जोंनि बे एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय बिथांमोननिसिम जों खावलायनाय। दिनै बड'फाया दावराव दैखेब नार्जारिनि खाथियाव सिमां मोगथां नुजाफैनानै जे बाथ्राखौ बुंदों आं बेखौ ओरैबायदि फिल खालामदों बै समावबो आन्दलना आरम्भल' जादोंमोन 87आव आरम्भ जाजेननाय आन्दलना 88 जानुवारि मार्चनि 87नि मार्चनिफ्राय आन्दलन जानाय ओरैबायदि रेडिखा बर' जाथिखौ बुख्रुबनो फोजोबस्रांनो हौवा मानसि थानो हाखायाखै रावबो न'आवनो थानो हाखायामोन बिसिनि न'आनो दुब्लिसोमोन बबेबा औवासुंमोन जेरावनाखि पुलिसा थांनो हाया दा बेबायदि अबस्थायावनो जोंहा दिनै 12 बुंखाया बेबायदि आलाय सिलाय जादों। आंथ' सानदों बै समनिफ्रायनो जे 12 बुंखायाव सोरबा साजिल' आइजोआ जिनाहारि जायाखै गामियानो जिनाहारि जानाय जाखादों। आं बेखौ बुंलिया जेरा आं दावराव दैखेब नार्जारिनि आं बिब' असे सिमांखौ नुनानै आंनाव बुंहरदों बे गावनाव लेंहरदों न'आनो गैया बेहा गावनाव बोरै लेंहरनो आंनो मानो न' गैया गावनि थामानोथ' बे न' जेराव जों बेखौ फबदों बेहायनो लेंहरबानो जाबाय। ओंखायनो दिनैनि बे दख'ना गांसेयाव होनो थाखाय जोङो रायजो राजाफ्रा जेरैखिया 12 बुंखायावनो होफैनो हागौमोन नाथाय सिमाङाव बुंदों जे उपेना गावनि न'आवनो लिंदों आंनिसिम लाबो होनदों बिनिखायनो जोङो बे जेराव बड'फाखौ फबनाय जादों बे दतमानि थुलुंगाफुरियाव लांनाय जादों। दा बेहाय जोंनि आइजोफ्रा दख'ना गांसे होनाय दख'ना गांसेया बेसेन गैयि नङा बिमा माहारिनि थाखाय बे दख'ना बिराद बेसेन गोनां। बै समाव सोमावसारनायाव 12 बुंखानि आइजोफोरनि बे गिख्रंथाव माने रावजों बेखेवनो हाथावै बे जाथायानो आन्दलनखौ बेसेबांबा गोजौआव थिखोदों। नाथाय दिनै जोंनि जे अबस्था बर' हारिनि जे अबस्था जोंनि गेजेराव जों रावबो पार्टिखौ दुसिलाया थेवब्लाबो जोंनि गेजेराव खौसेथिया गोमालांनो हमदों। निस्सय बड'फाया सानदों बिमा माहारिया आरो आलाय सिलाय जाबावदों। ओंखायनो बिमा माहारिखौ सनमान होनोब्ला दस्रा जिनिसजोंबो सनमान होनो हागौमोन दख'नाखौसो मान गांफा हरनो नागिरखो दख'नाखौ बै दुखुथिया आइजोफोरनो गांफा हरनाय माने बड'फाया दिनैबो लुबैदों जे बिमा माहारिखौ जों सिबिनो रोङाखिसै बे दख'नाजोंनो जोंनि लाजिनाय जोंनि समायनाय जोंनि देलायनायखौ जिहेतु जोङो हारिमुखौ रैखाथि खालामबोदोंब्ला बिमा माहारिखौ सिबिनांगौआ बे दख'नायानो। ओंखायनो दख'ना गांसेब्लाबो दिनै उपेननि सिमां बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ आंजों सम सिमाङाव नुजाफैबाय थायो। आङो क'क्राझार जेलाव जेब्ला थायो 91 दिन बे जेलाव थानाय समावबो आङो खननै बिथांखौ आं नुदों। ओमफ्राय आं बिनि सिगांबो बेखौ नुबाय थायो सिमाङाव। ओमफ्राय दाखालि जानाखि 4 मे आजिखालि आं मोनानि 2टायाव सिमां नुदों बेखौ दा बेयावनो आंखौ बिथाङा बुहुमखानि जे भिक्टिम आइजोफोर दं बेखौ आं खाथियाव लाबो आं बिसोरखौ दख'ना गांफा होगोन बे बाथ्राखौ बुंदों। आं अब्ला बेखौ बुंदोंमोन जे नों माजों बिसोर दख'ना होनो फालाय नोंहा साख्रिबो गैला नोंहा थाखा फैसाबो गैया आं बे बाथ्राखौ बेनाव बुंदोंमोन। अब्ला बिथाङा बुंदोंमोन
आं जेरैखि होगोनब्ला नों लिंनानै लाबो बे बाथ्राखौ बुंदों दा बे सिमांनि बाथ्राखौ आं खोब माने मग' मग' जादोंमोनब्लाबो न'नि मानसिया आंनिया बयबो बुंबाय जे नोंखौ सिमां दाला नोंथ' माबा मोनसे बाथ्रा फोरमायनो नागिरदों नों बेखौ है आरो बेखौ होयोब्ला गावनि फबनाय जायगा दतमा थुलुंगाफुरियाव है बे बाथ्राखौ आंनि न'खरनि आंनि बिसियाबो बुंदों आरो आंनि आब' मालथि नार्जारि बुंदों ओंखायनो हैयो होननानै आं बेखौ थि खालामनाय जादों आरो आं जेब्ला हैनो डिसिसन लायो अब्ला बे समाव गोबां मानसियानो माने जों होगोन बे बाथ्राखौ बुंदों दा आगोलनि गावनो दाना गालांनाय भलन्टियार फर्सनि मावथिफोर बिसोरबो अब्लानो आवगायबोदों आवगायनानै बिसोरनि जायनाखि दख'ना होनो नागिरनाय आं बेखौ माना खालामाखै होहोदों बिसोरनि आखाइजोंनो आरो लोगोसे दतमानि जायनाखि आइजोफोर दंमोन ओमफ्राय समाज सिबिफोर दंमोन बिसोरबो गावसोरबो होनो होननानै बिसोर आवगायदों आंबो बेखौ माना खालामाखै दा आं सान्दों बयबो बड'फानि जायनाखि साननाय सिमां बेखौ बयहाबो अधिकार दं बयहाबो राइट दं आं रावखौ माना खालामाखै दा जों बयबो आदर खालामनांगौ अनलायनांगौ बे सानसेयाव आङो बेयाव आं सम सम फैबाय थायाखैमोन आगोलनिफ्रायनो आरो लोगोसे आं जेल जानायनि सिगां डिसेम्बर मासनि फार्स्ट उइकआवनो आं बे गामियाव फैनानै बे गामिनि रायजो राजाफोरनि प्रब्लेमखौ नायनानै आङो क'क्राझार डिसि मेडामखौ आङो लिरनानै रिटेन होदों बे बुंगा गामिया खोब माने हिस्ट'रिक गामि बे बर' जाथिनि जारिमिनारि गामि बर'नि माने आन्दलन खालामनायनि जारिमिना बेनिफ्राय स्टार्ट खालामजेनदों आं बे बाथ्राखौ मेडामनो बुंनानै खोन्थादों बे जायगायाव पुलिसफ्रा रेड खालामदोंमोन रेड खालामनाय समाव बे जायगानि 10सा आइजोफोरखौ माने जिनाहारि खालामबोदों आं बे बाथ्राखौ डिसि मेडामनो बुंदों आरो लोगोसे बे जायगानि जाथायनि थाखाय गुवाहाटि हाइकर्टआ सिबिआइ इनकुवारि खालामना होदों आरो लोगोसे क'क्राझारनि एसपि आर.सि. थायेल बेखौ सासपेन्ड खालामना होदों आरो सेरफांगुरिनि जायनाखि आइ.सि. तारानाथ फुकन बेखौबो सासपेन्ड खालामदों आरो सासे पुलिस कनस्टेबल बेखौ सासपेन्ड खालामदों आं बे बाथ्राखौ डिसि बायदिनो खोन्थाना होदों आरो लोगोसे गुवाहाटि हाइकर्टआ बे गामिनि भिक्टिमफोरनो 24 आरो 25 रोजा रांबो आसाम गभर्नमेन्टखौ होनो बिथोन होदों आरो बे गासिबो बाथ्राखौ बुंनानै आं बायद'खौ कनभिन्स खालामदों जे माने बे जायगायाव जोङो थांनांगौ बे जायगाखौ नायनांगौ आरो बे जायगायाव सनमान नांगौ बे सनमाननिबो गामि बे आरो बे भिक्टिम न'खरफोरनो जोङो सरकारि मोनसे अनसुंथाइ हरनांगौ होननानै आं जेब्ला डिसि बायदियाव लिरनो हायो अब्ला बिथाङा बयनोबो अरुन'दय स्किमखौ सोना होयो अरुन'दय स्किमखौ सोनाय लोगो लोगो बे भिक्टिम न'खरफ्रा दा अरुन'दय स्किमनि बेनिफिटखौ बिसोर मोनसिगोन दा बे हिसाबै आं जेब्ला बेखौ मावखांनायनि उनाव बधय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेजों लिंक जानानै बधय सिमाङाव आंखौ बे सोंनायदों जे आंबो बे बुहुमखानि भिक्टिम आइजोफोरनो आं दख'ना गांफा गांफा होगोन बे बाथ्राखौ हयथ' बे बिथाङा बुंदों आं बेखौ सानो आरो लोगोसे बे जे बुहुमखानि आइजोफोरनो जे दख'ना होनो जे डिसिसन लाबाय बे दख'ना होनाय डिसिसना बिराद गिदिर डिसिसन बे दख'नाया साधारन जानो हागौ खिन्थु बे जे गोसोखांदों बुहुमखानि आइजोफोरखौ बे बिराद गिदिर सनमान बियो देरसिन सनमान बेनिफ्राय जेबो थानो हाया आं सानो आरो जेरै बुहुमखानि आइजोफ्रा बे बाथ्राखौ बुंदों जे जोंखौनो जुदि बड'फा जुदि गोसोखांबायब्ला जोंखौ जुदि सनमान होनो हागौब्ला दख'ना गांफा होनो हागौब्ला बेनिफ्राय देरसिन जोङो आरो जेबो नांला जों मोनजोबनाय बायदि मोनबाय होननानै बे बाथ्राखौ बुहुमखानि आइजोफ्रा बुंदों आं ओंखायनो बुहुमखानि आइजोफोरखौबो बे गोसोगोरा माने मनबल गोनां होननानै आङो दिनै सानदों आरो बे माने जायनाखि प्रग्राम दिनै 17 मे बे 17 मेआव जे जोङो बर'फोरनि गोथै हाखरनिफ्राय जों दख'ना गांफा हरबाय दा बेजों बर'फोरनि गेजेराव मोनसे मेसेज थांबाय आं सानो बयनिबो गेजेराव जाहाथे जोंनि गेजेराव अनलायनाय फैयो जोङो भिक्टिम मानसिफोरखौ जाहाथे जों अनसायो आरो जोंनि खुनु जाहाथे रावबो फाराग लालायलाया जायफ्रा बर'नि संग्राम समाव भिक्टिम जाबाय बुथारजाबाय सोरबा जेल जाबाय सोरबा जिनाहारि खालामजाबाय सोरबा गावथारजाबाय बेफोरखौ खुनु पार्टिखौ लायाखै अनो बयबो बिसोर जाहाथे अनसुंथाइ हरो मदद होयो आं बेखौनो बयबो खावलायो आरो बिदि जाजानो लुबैयो